बोसोर गोदाननि फुजा होनायाव बाथौनो हाबनो मोनाखै नै आंहा लोगोफोर, फुजाखौनो होफानो मोनाखै, हौवाया हारसिंसो होदों। ओमफ्राय दिनैसो साथि सावनो नागिरदों आङो। दाख्लै फुजा बोसोर गोदान फुजा खालि गैया सोलि जाना होनानै हाबनो मोनाखै आंहा। सेमोनबो बिदिनो जादों फार्स्ट न' हाबनायाव, आरो नै देग्लायबो ग्रोब ओमफ्राय दांफानो मोनासै मानो मोनासै। ओमफ्राय हौवा मानसिया जि खामानिबो बारा मावनो रोङा मानो रोङा, साइडआव थाना फोरोंफाबाय थाबाय आङो। ओमफ्राय सप्ता खनसे जाबाय, ओमफ्राय दिनैसो बाथि सावनो नागिरदों आङो। बाथौआ नै ब्लां गुवार जाथारदों जोंना, जि आराम जि फसायदों आङो बाथौखौ। ब्लां गुवार जादों, ओरै बाराव जि गुवार जादों। नैहाथ' मैथा आरि दंमोन, बुखुनानै ओरै दोनफिनजोब्बाय बैहाय। ओमफ्राय फुलखौ खावसे बैहाय गायहरबाय। सबाय बिमायाबो मोनजासिगोन नै लोगोफोर, न' सिङाव गायनानै। ओइ मामि सब बेरा सिङाव। ओमफ्राय बानलुआ मानो बिदि जाथोबखाबाय थायोथाय नै आंना, मा खालामनांगौथाय? अस्टार सारनानै होबाबो गेवलाङानो जाफिना, ना सुनानै दै होनो थिनो मानसिफ्रा, ओमफ्राय बाथौ खाथिखाय होनो बायो आङो। आयस' डिजाइनफ्रा मडेलफ्रा बिदिसो गानना थाबाय। ओमफ्राय हो मा जाखो बे टेबोलाव बग्राखौ थोद। ओइ मालाबा जागोन आइ सना र'। औ औ वाटारमेलनाबो थायहांबाय नै लोगोफोर, दाख्लै थाइसे थाइनानै सेवबाय, ओमफ्राय दा थाइनै थाइना दंबावो। नै सबाय बिमाया बोरमाया मासेल' नालाय खाना दोनबाय थायो, ओमफ्राय जेरैबो सब बेरा नै हाबनो मोनाना, दाउफोरानो हाबनो मोना नै, सब बेराजोब जेरैबो, ओंखायनो थाबाय। नै जानोनो अनलायलायबाय आं बेखौ नायबाय थानो समायना मोननानै ना मामि, जि मोजां थायखादों, गोथां जाथसो। ओमफ्राय गोथां गोथां बानलुआबो थाइसे थाइखुना दङ। ओइ औ नै बेबो जाथोबखानायसोमोन, ओमफ्राय बेहा अस्टार सारनानै बोरैबा गेवलां जाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नैबेखौ मा खालामनांगौ, सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा मिथियोबा कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर। दै बिदि मानो जाथोबखाबाय थायो आं मिथिया, मा नांनानै एम्फौबो गैया। ओमफ्राय बोलाना नायबा एम्फौबो नुवाखै आङो, गोबोरखियाव गायलायलायनाय नै जि मोजांमोन। अ नै बेबो बिदि जाथोबखानाय, ओमफ्राय बेबो बानलुबो थायाखै, बिबार बाराखैमोन, नै थाइसे थाइबाय माथो बानलुआ, बेहा थफाना मा जाखो बेलाय। नैबे फार्स्ट थाइदों नै लोगोफोर, बेनो बोरायसिन बेनो बुरैसिन। है मा दोन दोन मा बिमा जाबाय हनै, बेहा आसान थासान गानजोब्बाय। दोनाय सुना नै ओरैबो दङ बेरा जिङाव, नै ओरैबो जि मोजां थादों। मामिया सानफ्रामबो दांनानै बिलिरनानै गेलेबाय थायो, माबा दांनाङा बिलिरनाङा गेलेनाङा होनबाबो। नै फिसा फिसा थाइजोब्बाय ओरैबो, ओरै मानला होदां। ओमफ्राय नै ओरैबो ओरै मानला होदां, बावबो सब बेरायाव गायनानै होदां नै। ओमफ्राय नैबेयाव बिराद गोसा बानलु गायदों लोगोफोर, मा बानलु होनोथाय आं मिथिया, जावैदां नै खिलिबोगासिनो दङ। बेयावबो थाइबाय नै सबाय बिमाया, ओरै बेलाय ओइलाय बेलाय नै जि मोजां थाइबाय बावबो। नै ओरै फांसे दंबावो। ओमफ्राय नै जाथ्रासियाबो जि मोजां मोजां जाखादों गोजौ गोजौ। नै इलाय थाइसे ओरै फिसा फिसा जाबोहांगासिनो दं नै, ओमफ्राय मोनजालाबायगोनदां रिथि रिथा बिदिनो। नै बेयावबो जि मोजां हरनानै दङ अन्थाव बाथाव। नै बेबायदि दाङै दाङै सामफ्रामबो गेलेबाय थायो बे, दांनाङा होमबाबो। ओमफ्राय नायदोंसो मा जाखो? ए नायदोंसो बिदि नुवाखै, आसान थासान गानना थाजोब्बाय, बिमासो जाबाय गथ'आनो। दोन मा जगोन। थुलुसियाबो नै फार्स्ट बाथौ गायसनजेननायाव थुलुसिबो गैया जेबो गैया, जाथ्रासिबो गैयामोन ना लोगोफोर। ओमफ्राय मालायनाव थुलुसि लायबाय बायनानै होनजालायोमोन आङो। नै थुलुसिया बिदि लांफैजाबाय थाया लायजाया होननानै बुंजायोमोन मानसिफोरजों। ओमफ्राय दा ग्राव हारसिं सोमजिजोब्बाय अन्थाव बाथावनो। थुलुसि लायनायाव हिनजाव हरलायलायोमोन आं मानसिफोरजों, थुलुसिया बेबायदि लांफैजाबाय थायो नामा, हामा थुलुसिखौ बिदि हरबाय थादों मानो होननानै होनजालायोमोन आं मानसिफोरजों, बुंजायोमोन आरो। ओमफ्राय बेबायदि होनजानायखाय खुनुरुखुम फांसे खुनुरुखुम रायजा होनजा लाबोना गायफैबाय आं, बे फांसेयानो एरजोब्बाय। ओमफ्राय। ओमफ्राय नै ओरै उसुंथिंबो बानलु गायदों आङो। उसुंथिंबो दङ बानलुआ। खख्लिं गायदोंमोन, खख्लिंआ थैजोबनानै फांसेल' थादों नै लोगोफोर। ओमफ्राय नै ओरै बानलुथिंबो बेबो दासो बिबार बारहांबाय, थाइसिगोनदां। बिबार थमेन थमेन जाहांबाय, बिबार बारनो नागिरबाय। नै बेयावबो बे हारसिंनो रज'नाय लोगोफोर। नै फांसे हनै गुदियाव हायानो गैला, रोदा नुजाजोबलायलायबाय अन्थाव बथाव। नै बेहा मा बानलुथाय, मा बानलु होनोथाय बेखौ? बांगाल ना मा होनोथाय? गोलाव गोलाव जारा बे। नै बेयावबो बानलु थफा जात ना मा जात मोनथाय बियो? नै फुलजोंनो लाखुमा जोबजाबाय, बादिंग्लायबाय। बिबारबो बारनो रोंला, फिथाइबो थायनो रोंला। मा खालामबावनांगौथाय? बिफाङा आरो अयथासार गिदिर जाबाय। नै दासो मोनफा मोननै बारहांदों बिबारानो। आं हारसिं गायलालाबायनानै थुला थुलि थुला थुलि खालायलाबायनाय बैसां बे लोगोफोर, नुवाखै? देन्जार न' सिङावनो बैसां थालायलायो। हौवायाबो सोलाबा नालाय, ओमफ्राय सोलाबबाबो बाहेरायाव खामानि मावग्राफ्रा नों खामानिखौ मावनो बायोना, थिनबाबो हाया, थिनबाबो हाया, गाबगुलायनांगौ बेखौ खामानि थिननांगौबा। ओमफ्राय अबेबा अबेबा खामानिखौ थलथब गियान जानानै हारसिं गोसो जाना मावो आरो। ओमफ्राय अबेबा अबेबा खामानिखौ थिनबाबो हाखाया, गाबगुलायनांगौ, ओमफ्राय रागा जोंलायनांगौ। रागा जोंबासो बिरदावलायनाय मावगोन। ओमफ्राय जै रागा जोङा, ओरैनो मोजाङै थिनोबाथाय मावनो नागिरा साला, नोगोर गाज्रि। ओमफ्राय ओंखायनो आं बेसेबां थिनबाय थानो साननानै गायना लाजोबदों सोरगिदिं, मोनजासिगोनबो बानलुआ। ओमफ्राय नैबेहा माबा दानो थाइगानाय बायदि, बोरायनाय बायदि जाबाय नै बियो। मा जाखो? आलु नामा? माया? बे बानलु आलुगोन। बानलु आलु थायोना मा नामा? जोंनाव जानानै फैबाय। मानो जाना फैखो जोंनावलाय बेलाय? थाइजौखौ। थाइजौ मोनजाया जोंहा आरो जानला मोनला मालायनि बानलुखौ मा खालाबायदों? मालिकना बिगोमानाव सोङा गारा जाया, गाज्रि गाज्रि। नों जाखोन्दाखौ जानांगौ मा अखा खोन्दाखौ आरो थाइजौ जाना हामा मोनाबाय। मा होनदों मा? दायो जागोन नामा? दायो जागोन होनबा जानो हामा दे दे। गिदिरखौ लाखिदों ना? बेखौबो जानो हामा। आं दे। मोनाबाय, मोनायाव थाइजौ जानो हामाना। थाइजौ जानो हामा आंनि उन्दैया। दायो जानांगौ नामा? उन्दै उन्दैया थाइजौ जानो हामा मिथिथारा बे। थाव थाव होदों। थाइजौआ मालायनि थाइजौआ खालाबायो जालाबायो।